खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरैयै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। थारैनो दिनैनि बयनिख्रुइबो गेदेरथारसिन खौरां। थारैनो जोंनि बर' हारिनि गेजेराव हाथियार लाग्रा आफाद NLFB नि गेजेराव गावजों गावनि गेजेराव गोबांथार जेंनाफोरा सोलिगासिनो दंमारो नामा? नंगौ, बेनिनो मोनसे फोरमान हिसाबै मैया थारैनो NLFB नि साथाम दैदेनगिरिफोरा उदालगुरि SP नि आखायाव गावखौ गथायहैदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे दायो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनगासिनो दं दि NLFB बिथांमोनहा गावसोरखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन डेजिगनेटेड केम्पआव थादोंमोनब्लाबो सरकारजों सावरायनो, नाथाय सरकारानो दायो बिथांमोनखौ गुबुन गुबुन जायगायाव थानाय डेजिगनेटेड केम्पआव थानो मोनला होननानै बिथांमोनखौ होखारहैनाय जादोंमोन। जायखौ नोजोर बोनानै दायो NLFB आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो सासेया सासेखौ बायदि दाय होलायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जायनि गेजेरावनो दाखालिबो माखासे मानि NLFB आ गावस्रानानै दायो सरकारनि खाथियाव गावखौ गथायबाय। फिन बेबायदिनो मैयाबो आरोबाव साथाम NLFB नि दैदेनगिरि जेरै W खोरोमखां, B दाहार आरो B सावलुन मुङै मिथिनाय साथाम दैदेनगिरिफोरा गावखौ मैया उदालगुरि SP नि आखायाव गथायहैयो होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथांमोनजों थोंजोङै बडलेण्ड रादाबनि गाहाय मैखोम बसुमतारी बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों फननि गेजेरजों रायज्लायहरनायाव मिथिनो मोननाय बायदिब्ला थारैनो दायो NLFB आफादाव गावजों गाव गोरोबनाय गैलिया। गुबुना गुबुनखौ बखिलायनाय एबा डिस्ट्रिक्ट एबा जिल्ला लानानै गावबा गाव दैदेनगिरि जानो लुबैनाय एबा दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोरोबलायै थासारि। बेनिखायनो बिथांमोनहा थारैनो खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनानै हरनाय बायदिब्ला थारैनो NLFB आव थाबाय थानानै बेबायदि गावजों गाव गोरोबलायनाय गैयियाव थाबाय थानानै गावनि समखौ ओरैनो थांगारहोनो गोसो गैया होननानै बिथाङा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा आरोबाव बुंथिबावदों दि बावैनो NLFB नि माखासे दैदेनगिरि एबा सोद्रोमा बिथांमोनहाबो थाबैनो सरकारनि खाथियाव गाव गावखौ गथायहैगोन होननानैबो बिथांमोनहा बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोननाय जादों। BTC सोलोंथाइ बिथोनगिरिनिफ्राय मोनसे गोनांथार लाइजाम। लाइजामनि गेजेरजों रमेन्द्रनाथ रय, जाय पदबजरा सिनियर सेकेन्डारि स्कुलनि गाहाय फोरोंगिरि एबा प्रिन्सिपाल, बिथांखौ सासपेनसन खालामनायनि मोनसे लेटार। मिथिनो मोनदों दि आसाम सरकारा दायो जेसेबांखि सोलोंथाइ एबा आनजादफोरखौ लानानै गोरा गोरा नियम नितिफोर खानानै होदों, नाथाय बेनि गेजेरावबो गोबांथार बेबायदिनो आयेन बेरेखा जाथायफोरा गोबां स्कुल, कलेज आरो फरायसालिफोराव जाबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। बेनिनो बियो मोनसे फोरमान। थारैनो बे लाइजामनि गेजेरजों बेखौनो फोरमायनानै होनाय जादों दि पदबजरा सिनियर सेकेन्डारि स्कुलनि गोरायुं एबा प्रिन्सिपाल रमेन्द्रनाथ रयखौ साख्रिनिफ्राय बोख्लायनाय जाबाय। नंगौ, मिथिनो मोननाय बायदिब्ला देग्लाय हायार सेकेन्डारि जोबथा आनजादा थांनाय 12 फेब्रुवारिनिफ्राय जागायदोंमोन, जेराव जागायनाय सानखालि इंराजि आयदानि आनजादावनो पदबजरा सिनियर सेकेन्डारि स्कुलाव माखासे आयेन बेरेखायै जाथाया जानानै थांदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला एबा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोसारनाय बायदिब्ला थारैनो सिनियर सेकेन्डारि पदबजरा बे स्कुलाव हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजाद लिरनाय फरायसुला फरायसुलिफोरा थारैनो फरायसालिनि एबा आनजादसालियावनो मबाइल लांनानै मबाइलाव फट' खेबनानै गुबुन बाहेरायाव भाइरेल जाहोदोंमोन, जायखौ लानानैनो आनजादसालियावनो गोबां हुलुस्थुल बेबायदि जाथाया जानानै थांदों, जायनि गेजेरजों गोबां फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफोराबो गोबाव समहालागै आनजादखौ लिरनो मोननाय जायाखैमोन। जायखौ नोजोर बोनानैनो बेबायदिनो दुं हाव हाव मोनसे थासारि जानायाव जायगानिनो पुलिस बिथांमोनहाबो फैनानै जाथायखौ थाजिम खालामफैयो। लोगोसे बे जाथायखौ नोजोर बोनानैनो पदबजरा सिनियर सेकेन्डारि स्कुलनि गोरायुं रमेन्द्रनाथ ब्रह्मनि सायाव मोनसे अजद बेरखांनाय जादोंमोन, जेराव जाय अजदखौ लानानैनो 12 फेब्रुवारि खालिनो क'क्राझाराव थानाय BTC नि सोलोंथाइ बिथोनगिरिखौ
बिथांनिसिम मोनसे लाइजाम सहैनाय जादोंमोन जेराव बिथांखौ सासपेनसन खालामनांगौ होननानै बेबायदि लाइजामफोरा एबा रायजो राजाफोरनिफ्राय आर'ज थांदोंमोन। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो दाखालि 12 फेब्रुआरि खालिनो BTCनि सोलोंथाइ बिथोनगिरि जगदेश प्रसाद ब्रह्मआ मोनसे लाइजाम लिरहरनाय जादों जेराव बिथाङा सासपेनसनखौ खालामनाय जाबाय। लोगोसे बे जाथायजोंनो सोमोन्दो थानाय गासैबो जाथायफोरखौ लानानै रमेन्द्रनाथ ब्रह्मनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनो थाखाय IASनिसिमबो मोनसे लाइजाम लिरहरदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गोबां फरायसालिफोराव बेबायदि जाथावै जाथायफोरा जानायनि थाखायनो गोबांथार फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोनहाबो बेबायदि जेंनाजों भुगिनांनो गोनां जानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। राजखान्थिनि बारा थारैनो बिटिआर ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो राजखान्थि दोलो एबा आफादफोरनि थाखाय मोदोमाव नांबाय होननानै बुंब्लाबो बारा बुंनाय जानाय नङा। नंगौ, बेबायदिनो दायो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौ आरो फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थि नोजोर बोनानैनो बेफोर हाबाफारिफोरखौ गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा लागासिनो दङ, जेराव गावबा गाव राजखान्थि दोलोफोराव गोबांथार गुबुन गुबुन दोलो आफादफोरनि आरो सोद्रोमा बिथांफोरखौ जयनिं खालामबाय थानायखौबो मिथिनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, मैयाबो आरोबाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गासै मोननै ब्लक कमिटिनि गोबांथार दैदेनगिरिफोरनि गेजेरजों मोनसे गसाइगावआव गेदेरथार हाबाफारि लानाय जादोंमोन, जाय हाबाफारिनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला गासै 20,000निबो बांसिन रायजो राजाफोरा हाबाफारियाव बाहागो लादों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लाफैदोंमोन आरो बिथां बाहागो लाफैनाय समावनो गासै सराइबिल ब्लकनिफ्राय 1600निबो बांसिन आरो गुमा ब्लकनिफ्राय गासै 1969 गासै 3569 सा गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि आरो सोद्रोमा बिथांमोनहा UPPL राजखान्थि दोलोआव हाबफैयो होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोनो खेबथाम गाहाम भट होनानैबो रायजो राजाफोरा जेबो मुलाम्फा जायासै, नाथाय UPPL राजखान्थि दोलोनो खेबसे भट होनायावनो रायजो राजाफोरा गोबां सुबिदा मोनबाय होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लाबावनानै UPPL राजखान्थि दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो दिनैनिफ्राय गसाइगावआव BPF गैला एबा BPFआ गसाइगावआव दायो जिर' जाबाय, अदेबानि BPFनि रोदा मुरा गासिबो बुखुनानै दिनैहायनो गारहरजोब्बाय होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। थारैनो मैयानि साना सोनाब बंगआव रायजो जानाय बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। मिथिनो मोननाय बायदिब्ला गिबि खेबनि थाखाय सोनाब रायजोआव गुदि फरायसालियाव फरायनाय बर' फरायसाफोरनि थाखाय थारैनो बर' बिजाबखौ बेखेवनानै होनाय जाबाय। मिथिनो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे बर' थुनलाइ आफादा आथिखालाव बर' राव बिजोंखौ जौगानायखौ नोजोर बोनानै बेबायदिनो गोबां समाव गोबांथार बायदि हाबाफारि लानानै हाबा मावबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों, जेराव बेनो मैयानि मोनसे गेदेरथार बिदिन्थि, जाय बिदिन्थियाव बिथांमोनहा मैया 13 फेब्रुआरि 2024 खालाराव सोनाब बंग रायजो बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख'आवनो बे हाबाफारिखौ बेखेवनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे बेखेवनाय हाबाफारियाव गुबैयै गाहाय बेखेवगिरि महरै बाहागो लाहैदोंमोन बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि डक्टर स्वरज नार्जारि बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लाफाबावदोंमोन गाहाय आलासि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां बिथांनि राजखान्थियारि बोसोनगिरि डक्टर बेरलाव के कार्जि बिथाङा। लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजों गुबैयै थाखो बिथराय थाखो 1 आरो थाखो 2 नि थाखाय गांथाम बिजाबखौ बेखेवनानै होनाय जायो होनना मिथिदों। मख'नो गोनांदि बे बिजाबफोरनि मुंखौ गुबैयै थाखो बिथरायनि थाखाय गोरलै बिजाब आरो थाखो 1 नि थाखाय आंनि बिजाब आरो थाखो 2 नि थाखाय आंनि बिजाब होननानै मुं मख'नाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो गुबैयै बिटिआरनि सोलोंथाइ बिथोनगिरि ख' जगदेश प्रसाद ब्रह्मजों लोगोसे गोबांथार
आलासि एबा दैदेनगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लाहैनानै गुबैयै सोनाब बेंगलनि थाखाय बर' रावखौ गिबि खेबनि थाखाय बेखेवनानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों, जायनि गेजेरजों बर' फरायनो गोसो गोनां गोबांथार फरायसुला फरायसुलि बिथांमोनहा बर' फरायनो हासिगोन आरो बर' सोलोंनो हासिगोन होननानैबो रोखायै बुंनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों, जायनि गेजेरजोंनो बर'फोरनि एबा सोनाब बेंगलाव रायजो जानाय बर' फरायसुला फरायसुलि आरो बर' रायजो राजाफोरनि थाखाय मैयानि 13 फेब्रुवारिया मोनसे जारिमिनारि सान जानानै थासिगोन होननानैबो बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार एडिशनेल डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनिफ्राय मोनसे गोनांथार लाइजाम जेराव आनजादखौ नोजोर बोनानै 144 आयेनखौ फोसावनाय जादों। मख'नो गोनांदि देग्लाय 2024 मायथाइनि हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजादा 12 फेब्रुवारिनिफ्राय लानानै 13 मार्चसिम सोलिगोन। बेनि अनगायैबो हाइस्कुलनि जोबथा आनजाद एबा मेट्रिक आनजादा 16 फेब्रुवारिनिफ्राय लानानै 4 मार्चसिमहालागै सोलिगोन, जायखौ नोजोर बोनानैनो एडिशनेल डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट बिथाङा मोनसे आयेनखौ फोसावनानै होनाय जादों, जाय आयेना 144 आरो बे आयेननि गेजेरजों माखासेमानि गोबांथार बिथिंफोरखौ बेखेवनानै होदों, जायनि गेजेरजों बे आयेनफोराव थागोन गोबांथार माखासे आयेनफोर। मिथिनो मोननाय बायदिब्ला गिबि आयेनाव गासै फरायसालिनि एबा आनजाद मिरुफोरनि साखाथि फाखाथि 5 सुबुंफोरा दाबसे जायगायाव खेबसेयैनो ज' थानो मोननाय नङा। बेनि अनगायैबो आनजाद मिरु एबा आनजाद सोलिबाय थानाय समाव रावबो सुबुङानो गोसायै साउन्ड दामनो मोननाय नङा। लोगोसे माखासेमानि आयेन दंबावो, जेराव पुलिसफोरनि अनगायै गुबुना रावबो एग्जाम सेन्टाराव एबा आनजाद मिरुफोराव थानो मोननाय नङा। बेनि अनगायैबो आनजाद मिरुआव अफिसियेल आरो एग्जामाव डिउटि खालामग्रा बिथांमोनहाल' थानो मोनगोन आरो फरायसुला फरायसुलिफोराल' थानो मोनगोन। आरो बेनिफ्राय मोनसे मिथिथारनांगौ बाथ्राया जाबावदों, थारैनो आनजाद मिरुनि साखाथि फाखाथि गासै 100 मिटारनि साखाथियाव मोनसेबो दखान गला आरो बेबायदिनो फालांगियारि फसंथानफोर थानो मोननाय नङा होननानैबो बिथांमोनहा बे आयेननि गेजेरजों फोसावनानै होनायखौ नुनो मोननाय जादों, जाय आयेना थांनाय 12 फेब्रुवारिनिफ्राय जागायबाय होननानैबो बिथांमोनहा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों।